बिमा नों फैफिनदो ना मानो फैफिनाखै फालाय नों बहा दं माथो फनबो हरा नाम्बार हरनो होननानैबो थानानै रिसार्ज सोनो होननानै थानानै दिनैसिम 24 दिन जाबाय नोङो मानो दासिमबो फन हराखै आं थानो हायाखैना आं नेगासिनो दं नोंखौ मानो बिदि खारनानै इमान दिन गथ' गथाय लानानै थाहैखो आं हारसिं थानो हायो नामा न'आव आंथ' न'आव थानो हायाना हारसिङै बिदि आं बेसेबां गोबाव नेबावनांगौ नोंखौलाय आरो आं नोंनिसिम थांनायनि खोथाबो होनदोंमोन नों माथो लिंहरदिया थिखोनाबो होदिया आंनो जेबो प्रुफ गैया आरो जुनिता नार्जारि न'खरखौ नोंसो जाजोब्बाय दाल' नङा खननै जाबाय नोङो न'खर जानाया नोङो मानो बेबायदि खालामखो नों सासे हौवाखौ गोसथोनानै हिनजाव थाखानाय हौवाखौ गोसथोखानानै सानै साथाम लानाय हिनजावखौ लाग्रा हौवाखौनो थांनानै सेंग्रा होननानै थांनानै आंनि गथ' गथायखौ मानो लांफाजोबनांगौ मानो बरबाद खालामजोबनांगौ नोङो न'खरखौ गावनि न'खरखौ सोरबा थेर बेथेर खालामो बिमा बिफाजों बोखानानै हो बिमा बिफाखौनो जुदा खालामलायनो हानाय मा गोहो नोंनिलाय मा गियान नोंना माबायदि सानखो नोङो सानै साथाम मानसिजों नोंबो बदनाम खालामनानै आंखौ मान सनमान हानि खालामबाय दिनै गामिनि मानसिफ्रा आंखौ बेसेबां मानियोमोन बेसेबां आंनि खोथा खोनासङोमोन नों बेखौ मिथियासै आंखौ लाजि फोनांबाय नोङो क'क्राझारनिजोंबो बिदि बदनाम खालामनानै 12 दिन गाहाम थानानै गुलि थानानै बदनाम खालामनानै गामिनि मानसिफोरजों रायजोफोरजों बुजालायनाय नोङो माबायदि मानसि नोङो मान सनमान हानि खालामग्रा नोङो आरो न'खर सिफायग्रा नोङो मानसिया न'खर थाखानानै न'खर गोदान दानो होननानै थाङो नामा आरो मानसि मोजाङा खारो नामा न'निफ्राय आं जुदि दाय मावदोंमोन नोंसोरो गामिनि मानसिफोरनो खिथायालासिनो मानो खारखुमाखो नोंसोरो रावबो गामिनि सासेबो मानसि मिथियै मानो खारखुमाखो नोंसोरो आरो आं जि प्रुफ होदों गासिबो प्रुफआनो नंगौ बेखिनि प्रुफ होनानै मा नांबावगौ नोंसोरो लाजिला नोंसोर इउटुबाव बारे होजाबाय थानो आं नोंसोरखौ फैगोन होननानै नेबाय थादों दाबो नाथाय नोंसोर थगाय हरबाय थादों फैगोन फैयानि खुनु गेरेन्टि गैया नोंसोरनि मथलबानो फैया बेसेबां होजाबाय थाबावनो नोंसोर इउटुब आरो फेसबुक ससियेल मिडियायाव थारमाने नोंसोरखौ देखायबाय थानांगौ आं होबाय थानांगौ फैनो गियान गैला नोंसोरो आङो सिगांबो नोंसोरो आंखौ गारनानै खनबा जाबाय नोंसोर खारनाया 2012 सनाव बाबुखौ लाना थांनानै मास मोनसे खम फैसा गारनानै नागिरनांदों आं बिनि 2 बोसोरनि उनाव 2014 सनाव गासैखौबो लाना थांजोबनानै गुवाहाटीयाव थाहैदों नोंसोरो गुवाहाटीयावबो आङो सानथामनि उनाव लायदों आरो बिनि उनाव 2 बोसोरनि उनाव 2018 सनाव नोंसोर खारनानै सासे खमबार मोननि न'आव नावखातायाव हर थाहैदोंमोन आं बेयाव नागिरै नोंसोरखौ मोनदों आरो खनसेया आं फार्निचार दखानाव दंमोन फार्निचार दखानाव ओंखाम लेट जानायनि बुंनायनिनो न'आव फैनानै ब्लड गथ' गथाय लाना खारखुमा जोबलांबाय आं ओमफ्राय बोरैबा न'आव फैफ्लांनानै नुबासो लान्दा खान्दा नुनाय लोगो लोगो आङो बाइक लानानै होसोलांनानै निजरगाव नोंसोरखौ लोगो मोनहैनानै लाना फैदों आरो बेबो सानसेबो बुफेराखै आं नोंसोरखौ लाबोफिनबा अननानैसो गोदै राव बुंनानै लाबोनानै न'आव दोनफैदों आङो दिनैसिमबो बुफेराखै आरो जुनिता नोंनो फरायनाय खरसा होदोंबा बोसोरसेल'सो मोनदों नों बेखौ बोसोरसेयाव थारमाने नोंनि बे 19 बोसोरनि बैसोनि माने लवार अरसि मोस्रोम अरसि खोजोमा मानबायसि आं दाव अननानै बोथिथाम ओंखाम जाहोनानै फोरोंबोनानै दिनै बोसोरसे सोरबा बोराय सासे मानसिखौ मोननानैनो नोंसिनि गोसोआ गासिबो सोलायजोब्बाय नामा बोसोरसेयावनो ना हायना मुलि होना लांजादों नोंसोरो मुलि दौनानै लांजादों बायदि मोनदां नङाबाथ' बिदि थांनो गोनांथि गैयानोमोन माने बोसोरसेयावनो बियो गासैबो नोंसोरखौ फेदेरजोब्बाय फोलावजोब्बाय आरो आं बुङो रायजोफोरखौबो किसुमाना बहुत नंखाय कमेन्ट हरो सैथो मानसिया खारा आरो जुनिताया होनदों गामियाव समाधान खालामनो हाया अबे गामि अबे रायजो दं समाधान खालामनो हायो बिसोर गामिनि मानसिजों सासेजोंबो लेना देना थाया जुनिता मुनिमा
बिसोरो गामिनि सिख्लाफोरजोंनो ओंखारफाया सोंनो हागोन नोंसोरो गामिनि सिख्लाफोरनाव बिसोरनि गोसोआ जुदा आं थेवबो बुजायबाय थायोमोन हाबा खास जाबा थां होननानै आंनि बुंनायावसो थाङोमोन बेखौ रायजोआनो मिथिजोबगौ जोंनि अल रायजोआनो मिथिजोबो बिसोरनि गियाना माबायदि होननानै ओमफ्राय दिनै आं बुंनो बाध्य नङामोन बेफोर खोथाखौ दिनै आङो बाध्य जादों मानोना आंनि हिनजावखौ गोजानाव दोनहरजानायनि बोखाजानायनि सासे फिसाजोआनो जुदि आंनि हिनजाव हौवाखौनो बोखालायनो हायोबा न'खर सिफायलायनो हायोबा मा फिसाजो जागोन बेलाय मा जुनिथा बे आंखौसो रं नाम्बार बायदिसिना दं होननानै बुंदोंमोन गावसिनावनो नाम्बार दंनो माथो रं नाम्बारनि नाम्बार दंनो सिम सप खालामलायनाय दंनो माबा दंनो ओमफ्राय फन मानो हराखै होनबालाय आरो फन हरदों बिसोरो रं नाम्बारजों बुंहरजायाखै बिसोरो जायखौ रं नाम्बार होनदों बेथ' रं नाम्बार नङा बेफोरथ' ओरैनो फेसबुकफ्राव ओरैनो मेसेज हरलाबायनायसो मारै मा खबर बेफोरबायदिसो बेफोरखौनो रं नाम्बार होनो आरो मोनसे बाथ्रा आंनि हिनजावा आंनि आदानि फिसाजो फैबाबो गोसथोजानो गियो आरो आब'नि फिसाजो फैबाबो गोसथोजानो गियो बे बिराद थारमाने आंखौ सन्देह खालामनायावनो बेबायदि जादों थारमाने आं बेखौ दिनै बुंनाङामोन थेवबो आं सायखाट बुंबाय आं थारमाने बेखौ 22 बोसोर जाबाय मोननाया आं बेखौ गियान जाथों होननानै बुंबाय थायोमोन अननानै नों मानो दाबो बुजिनो रोङा माला बुजिनो रोंगोन नोङो सानसे समावथ' रोंखागोन एसे बैसो जाबा होनदोंमोन दा बैसो जानायावसो आरो बे बुजिनो रोङालासिनो खारफिनबाय बियो होमबा आं मा होननानै बुजायबावनांगौ आरो बेखौ आं मास मोनथामनि सिगां बुंदोंमोन आङो बेना 2 बोसोर जाफैलायबाय नालाय 2 बोसोरबा बे खारनायनि रेकर्ड दङ 2020 सनाव 2 बोसोर फाक्का जायोमोन नालाय बे 2 बोसोराव बियो खारमारथारबायसो फेब्रुवारि मासावनो फेब्रुवारि मासनि 14 थारिखै होमबा सानना नाय आं बेखौ होनदोंमोन ओइ बिमा नों खारबावगोन नामाब्रा आं नोंखौ खिन्थु खारजानो बिराद गियो नों खारबाय थायोना 2 बोसोर बा होनदोंमोन आरो बे होनदों मानो खारबावनो खारला आं खारला होनना बुंदोंमोन बे मानसिया आं गैयियाव मानो खारखो आरो बे बुनाय जोनायनि खोथा मानो होनखो बिसोरो आं न'आवनो गैया मास मोनसे बाहेरायावसो खामानि मावनो थांदों आं बोरै बेखौ बुनाय जोनायनि खोथा बुंनो हाखो बे आरो जुमाय लोंनानै फैनानै बुयो होनना बुंदों सोंनो हागोन गामिनि मानसिफोरनाव आं जुमाय लोङो नामा बेफोरबायदि नंखाय खोथा बुङै फान्दायनो नाङा आरो आं दाबो नोंसोरखौ निमाहा होयो फैफिन जियानो जा मानसिया गोरोन्थि मावनायखौ निमाहा होनो हानायानो धोरोम आरो जाय मानसिया बे निमाहा होनायखौ जुदि गनाया बेयो माब्लाबा मानसि गियान नङा बेयो मोसौ गियाननिफ्राय अधमसिन जागोन बेयो आं बेखिनिखौ बुङो दा कर'ना भाइरास जादों बेमारनि न'आव फैना थाफैनांगौ नाथाय नै दा ट्रेन बन्द बिनि सिगाङावनो फैनांगौमोन बिसोरो फैनो होननानै थगाय आंखौ थगायनानै नेहोबाय थादों मानो फैयाखै आरो आंनो मानो कल हराखै आंजों मानो रायलायहोआखै आंनि मथे जुनियासो रायलायहोआखै बिमाया रायलायगोन निस्सय रायलायगोन बिमाया आंखौ मालाबाबो गारनो हानाय नङा खिन्थु जुनि नों सासे बिमा जानानै बे जुनि गावनि फिसानि खोथाखौ मानो खोनासंनांगौ नोंसो सामलायनांगौ बिमा आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो आरो आंनि न'खौ नायनो बे न'खौ गारना थांदों बियो नाय बे न'खौ गारना थांदों बियो मानो गारना थांनांगौ बियो न'खौ बोथिथाम ओंखाम दैलिग ना बेदरै जाहोयो आङो थाखा फैसा खामाया होननानै होआ होननानैसो बुंबावदों बियो बिसोरनि ड्रेसफोरखौ नाया सिगांनि ड्रेसफोरखौ आंनावनो फटक दङ आं आपलड खालामनायफोरखौ नाय सोरबा गनायथावना नामा बियो फैसा खरसा होआ होननानै ड्रेस पार्टियावनो सिनायो माथो आंखौथ' बहुत कमेन्टआवबो सोरबा हरदों सोरबा फनजोंबो हरदों जों सानखायाखै आदै नोंखौ खरसा पार्टि होआ होननानै जोङो गाननाय जोमनायावनो सिनायो जोङो नों होदों होआखैखौ होननानै डाइरेक्ट बुंहरो मालाबा गिजि सिरि माबा हिस्रि गानफेरदों नामा नोंसोरो जिनाय गानफेरदों नामा माथो एसे जाम्बानो गारो दख'ना सारे साइड गारनाय दं नोंसिनि गानथावना दख'नाखौनो गारो नोंसोरो होमबा सोर होनाय बेफोरलाय बे बोसोरसे लोगो मोननायावनो 22 बोसोरनि खरसा मोनजोबनाय बायदि मोनबाय नामा नोंसोरो दाबो आङो निमाहा होयो थाब फैनांगौ माबार फैनांगौ नङाबा आं नोंसोरखौ गाज्रि सन्देह सानगोन आं बेखौनो बुंनो सानो आं नोंथ' मिथिखागौ बारा गोबाव आङो नोंखौ नेबाय थानो
हानाय गोहो गैया माबा माबि जायोबा उनाव नोंसिनि गोरोन्थि जागोन नोंसिनि दाय जागोन आं जुदि माबा मोनसे जायोबा सहायनो हायाबा माबा मोनसे खालामोबा गासैबो दाया नोंसिनि जागोन आं बेखिनिखौनो बुंबाय आरो रायजो राजानि गेजेराव आं फोरमायखाबाय आं बिसोरनि थाखाय आंनि न'खराव जायगा दङ फैफिननानै सोरजोंबा हाबा जानो गोनां हाबा जाहै रायजो दङ जोंहा रायजोआनो खालामना होगोन बेहाय जोंनि गोदोनि परम्पराखा बेखिनिखौनो बुङो आङो बुंबावनो दंबाबो बुंला गोजोननाय थाबाय बयबो बर' सुबुङा हेल्प होलायनांगौ गावजों गाव